जुगनि मोखां होननानै बुंदों आंनि फारसे रेसपेक्ट गैया खेबफ्रोमबो आंखौ जुगनि बुंगोन दायनि बुंगोन दुइ नाम्बारि बुंगोन बाजारि बुंगोन जाय आं नङानो आं मा बाजारि नामा आंखौ जुगनि दायनि होननानै बुङोना र' नायबाय था नोङो आंनि फारसेनिफ्राय आं रागा रागा देखायामोनानो आंहालाय बेजों मा प्रब्लेममोन आंहा बिनि बिफाजों हाबा जानानै फैदों रुजुमु रुमु बेयाव संसार जानानै आरामसे महारानि बायदि थागोन होननानै बिहाबा मा जादों मा पास जायो फिसाजोसो नोङो फिसाजो सानसे समावथ' नोङो हाबा जानानै थांखागोन बिहाबा मा प्रब्लेम मा पास जायो ना बेयावनो बे हौवाखौ बेयावनो लाखिनानै धंखा लाखिनो नागिरदों जेरैबायदि बियो बापारे हिनजावनि फिसायानो बिनि टारगेटफोरा गुबुनसो खोमा थारमाने हौवा सोरबा गोसथोनायफोरखौ हौवाफोरखौ गोरजियासो लाखिनो सानदों खोमा बियो हाबा जानो थांनो गोसो गैया खोमा नोंनि हौवा लाखिगोन आङो गोरजिया लाखिगोन आं मानिबा जेसेबां थाबनो हायो एसेबां सोरजोंबा खारफालांबाबो जायो बियो मानखांनायसो बिबो सासे मा बुंदों बियो पापिया आंखौ हारामि बुङो गावासो हाराम जादि दुइ नाम्बारि गावाबोसो सेंग्राफोरजोंल' स्लेप सेंग्राफोरजोंल' सोफै आंखौ बेयाव बुंनो फैदों मालाय हौवानि गथ' लादों उदैयाव होननानै सोरबालनि मालाय हौवानि गथ' लादों आं सोरबालनि मालाय हौवानि गथ' लादों आं आंनि मोजां मोननायनिसो आं रनिखौ मोजां मोनोमोन नालाय थाबाय आरो दङ आरो बे माबा गाज्रि मानसि नामा रनिया गोसथोनायजों मोजां मोनलायनानै प्रेगनेन्ट जानाया माबा दुइ नाम्बारि जागोन नामा बाजारि जागोन फै सालि दिम्पोल मांखांनाय नों आंखौ बेबायदि बुंदोंना नोंबो सोरबा हौवाजों प्रेगनेन्ट खालायनानै लांजायाबा बिराद मोजां मोनगौमोन आङो सालि होनब्लासो उदैया जेब्ला देरबोगोन होनब्लासो मोजां मोनगोन नोङो सालि होनब्लासो मोजां मोनगौमोन आंबो सालि आंसो मिथिगौ मा अबस्थायाव माबायदि प्रेगनेन्ट जादों आंसो मिथिगौ नोंलाय मा मिथिगौ मानखांनाय थास' गोसोम सालि मानखांनायखौ सोरबा प्रेगनेन्ट खालायनानै गारबाबो जायो साला आंखौ थाट्टा खालायनानै मुगै बाथ्रा बुंनो फैदों आंखौ मुगैनाय आंखौ बाथ्रा बुंनाय खोनि हाथाय देखाय र' आंनि फिसाज्लाखौ जोनोमल' होनो होथो आरो नोंखौ आङो माबायसा अबस्था खालायगोन आङो आदाखौबो रागासोनो आङो दाय माखासेखौ मावनानै सिखाव बायदि न'आव थानो हाया मायाव थानो हाया अबावबा थाहैदों सिखावाथ' सिखावानो खेरेक्टाराबो गाज्रि बे सिख्लाखौ प्रेगनेन्ट खालायनानै साला दा जोंनावसो थाफैनायखौबो आं जेबो मोना सासे सिख्ला दा बियो प्रब्लेम गोग्लैदों आं लाखिनायखौबो जेबो प्रब्लेम मोना नाथाय बे दिसायाबोथ' न'खर दङना बिमा बिफा दङ बिमा बिफाया नागिरगासिनो बेफोरबायदि मालायनियाव माबायदि बेफोरबायदि सानबेसे थानो आरो जोंफोरखौलाय माबायदि एसेबां बेबायदि लाखिबाय थानो हायाना मालाय मानसि ओरैनो पुलिस केस सोलिगासिनो जोंहानाव आदा दिसायाव आरो दा बे दिसाखौबो थाफैनायखौ मानसिफ्रा नोजोर होगोन आंथ' थानायखौबो जेबो मोना नाथाय मालाय मानसिना बेफोरबायदि थाफैदों रावनोबो खिन्थाया हौवानो मा जाया मा माया न'नि मानसिया जुदि केस होनानै होयो ओरैनो आदाया सिखावखा केरेक्टार लस मानसिया न'आव थाखाया बिमा बुरिखौ गारनानै आंहाबो जुदि मायबा जायो आंखौबो जुदि पुलिस केस होयो सोरबा बेफोरखौसो गियो आङो आइयाबो दाना खामानि मावनो थांनो हालानो आंनि सायाव डिपेन्ड जाना दङ जानो ओजोंबा आरो दिसानि बिमा बिफा न'खरनि मानसिफ्रा माबायदि रागा गोसासोना आरो धोनि मानसि साख्रि मावनाय मानसि न'खरनि मानसि जोंफोरबायदि गोरिब मानसिखौ गाज्रि होननानैसो जुदि दिसाखौ लाना फैदों माबा फैदों होननानै जोंहा न'खरनि सायाव जुदि केस होयो मा जागोन ओरैनो आदानि थाखाय रावबो गामिनि मानसिया जोंफोरखौ सुखु खाला दा सोरबा जुदि आरो बेफोरबायदि केस होबावो आंखौबो जुदि पुलिसाव हमना लाङो आइखौ सोर नायगोन आदाया जेथिंबो लामा गैयि खालामजोब्बाय दा गावआ फैगोन होनना बुंदों माब्ला फैगोनबा थाब फैब्लानो हामसिगौ बे दिसाजों माबार फैनानै मोजाङै रायज्लायनोसै मा खालाय मा मायो र' दिसानि खिन्थाहैनि आङो आदाया फैगोन होननानै नङाब्ला आरो हरखाबनो दिसानि फनखौ आदाया रिसिभ खालामना होब्ला आरो आदाया मिथिब्ला जुदि दिसाया बेयाव दङ फैनाय नङा अबावबा ओरैनो मानसिया माबोरैबाखा जेखौबो खारखोमानायल' आदायाथ' बे दिसाखौ हाबा खालायखाय आं मिथिखागौ बियो दा दिसाया जोंहानाव दङ होनना मिथिब्ला आदाया फैनाय नङा बेनि सिगां आं दिसानो माबादों खिन्थाहैनि आदाया फैगोन होननानै होनबासो दिसाया फन खालायनाय नङा आरो दिसाखौ बुंनांगोन फन मेसेज खालायनाङा होननानै आरो जोंहानाव दङ बेखौ बुंनो होआ आं दिसाखौ नङाब्ला आदाया फैनाय नङा दिसाया जोंहानाव दं होनना मिथिब्ला रनि नों बिमानि न'खौ गारनानै बिफाजों थाहैनो नागिरदों आं बिखौ माब्लाबाबो जानो होआ र' आं रादायखौ फन खालायनि साला मत्लबि हौवाया जेलाव होनायनि उनावबो बे सुद्रियाखै बिसोरनि आखला आंनि फिसाज्लाखौ सेख'नो नागिरदों बियो र' फन खालायनि आङो फन खालायनोस' खालायनाय न'आव थांनाबाबो लाना फैगोन आं रनियाथ' सिदा बिसिनावनो थांखागोन बिफानि न'आवनो थांखागोन आं मिथिगौ र' हेल' नङा नोंसोर लाजि गैया हो लाजि गैया आंनि फिसाज्लाखौ आंनिफ्राय सेख'नो नागिरबाय थादों नोंसोरखौ जे न'खर गंसे जेलाव लांना दोनहैबाय आङो जेलाव जे लांदोंमोन नोंसोर लाजियाखै नामा दाबो हो दाबो सुद्रायद्रायाखै आखला खाफाल मोजां रनिया नोंसोरखौ बासायनानै लाबोदों
नाथाय साननाङा रादाय बेफोरबायदि समदि नोंसोरो खनले खनले मोनबाय थागोन मोजां समादि नोंसिनि खनले फैबाय थागोन आगोल दाखालै जाबाय बे खेबाव नोंसोरनि न'नि मानसिखौ गासैखौबो खरदावसो लांगोन आं खरदाव केस खालायगोन आं केस नोंहा आरो मा जालायखौ खरावथ' साननो हानाय गोहो गैयानो मा जाबाय थायो नोङो हा मोजां लामायावथ' आगान सुनो रोङानो मा खालायबाय थायो नोंदि गावनि न'नि मानसिखौनो एसेबां गिदिर दायाव खोख्लैदोंमोन नोंदि जोंफोरखौ लगाबाव दोनहैदोंमोन माबा मोनसे सानदोंना नोङो एक्चुअलि नोङो मानसि नंला नोङो जुनारबो नङा नोङो जुनारनिख्रुइबो थिं थाखोनि जाबाय नोङो खर'आव मेलेमाव जेबो गैला नोङो थां नोङो खर'फोरखौ एसे देखाय थां आजावनानैथ' अननाय लानो रोङा अननाय होनायखौथ' अननाय लानो रोङा गावनि दुगायावनो थैगोन नों सानदों आं रनिखौ लाखिया आङो रनिखौ लाखिया आं रावनिबो बिमानिफ्राय फिसाखौ सेख'नानै लाबोआ रनिया गावनो थादोंमोन आं बेखौ थानो होखायाखैमोन मोनसे खोथाखौ मानो गनायना लाया नोङो नोंनि आखलनि थाखायनो नोंनि फिसालाफोरनिफ्रायबो अननायखौ गैया खालायना लाबाय नोंनि आखलनि थाखायबो नोंनि फिसालाफोरा सानसे समाव नोंनि गोजान जाना थांगोन मोनथिबायना नोङो खोनासं आंनि बाथ्राखौ खोनासं आंखौ सावहोनो फैनाङा आंनि फिसाज्लाया आंखौ गारना थांगोन होननानै आंनि फिसाज्लाया अननाय मोननाय नङा होननानै नोंखौनो सावहोदों आङो नोंनि फिसाज्लायानो नोंखौ गारनानै थांगोन नोंखौल' नङा गासिबो नोंनि फिसाज्लाखौनो खोमाना लानांगोन नोङो फाथि आंखौ सावहोनो फैनाया नोंनाव नांगोन सावा उल्था नायबाय था आरो खोथाया मोजाङै खोनासं खेबसे खारग'बाय बे बाराव आरो नोंसोर खारग' खाला मोनथिबायना एबार जुदि आंनि फिसाज्लाया नोंसोरनि न'आव थाहैनांगौ जायो मोनथिखा आंहा पुलिस केस खालामनानै पुलिस केसथ' जाखानानै दङ केसा आङो कर्टसिम लांगोन केसखौ मोनथिखा नोंसानि न'नि मानसिफोरानो नोंसोरनो आंनि फिसाज्लाखौ फुस्लायदों बेनिखायनो आंनि फिसाज्लाया नै न'आव फैयाबो न'आव थायाखै थांफिनबाय नोंसोर थांनो थांफिन नायखा खिन्थु फिसाज्लाया जुदि लाखियो सेकेन्ड टाइमनि थाखाय बुंफिनला खिन्थु आं बे खोथाखौ बुंखाना दोनबाय मोजाङै थिनहरनोबा थिनहरखा आंनि फिसाज्लाया बे हिनजाव सासेनियादि साननाय हनायफ्रा माब्रा मोजां जागोन बे जोनोमावथ' सोलायखाला बियो रनियाबो फैथों र' फैब्लाथाय आं मोजाङै बुजायना हरसिगोन एबार बिखौ फैनांला होननानै बिखौ न'आवनो थानो होसिगोन आं बेनो बिमाया ओजा खर' गाज्रि जानानै जानला मानला बखिबाय थायो मा खालायो न'खर गंसे मानि बयखौबो जेल जाहोनानै दाबो गोसोआ सान्थि मोनाखै बिना आरो होनबाल'सो कर्ट केस मायबा केस खालायगोन होननानै रनिया फैथों र' बिजों मोजाङै रायज्लायनानै बिखौ फैनो होला आं फैब्ला माब्लाबा फैथों आलासि जानाय बायदि बेयाव थानांला होननानै बुंसिगोन आं बेनि बिमानि बे आखलखौ मोजां नुवाखै आं रनिखौ आंनि न'आव मोननांगौब्ला आरो बियो मायबा नङा मायबा मोनसे खालायबावगोन न'खराव असान्थि जाजोबगोन फिसाजो सानै दङ दानो मानसिफोरा मा बुंगासिनो आंनि फिसाजोफोरनि सायाव नङा गावआनो फिसाज्लाखौ सम्भालिनो हाया आरो जोंफोरखौ दाय होयो आरो रनियाथ' जोंजों थायाखैयानो बुजायबाबो बुजायनो रोङा बेफोर मानसिनिफ्राय गोजान जाना थानायानो मोजांलै दा रनियाबो आंनि फिसा गुथालाबो आंनि फिसा सिखिरि लैथो बिसोर गासिबो आंनिनो फिसा आं मा सासेखौ अनालासिनो गुबुन सासेखौ बांसिन अनगोन नामा साब्रैखौबो आङो आंनि गावनि असे बयबो साब्रैबो असे आंनि समानैनो अनो नाथाय दा समा गाज्रि सोलिगासिनो आं रनिखौ मोजाङै रायज्लायनानै बिखौ जों न'आवनो मोजाङै थानो होनसै साननैसो बिमाजों नांज्लायबाय थानो होला आङो गारिबो गंसे गैया दिनैनि दिनावसो गारि गंसे गैया बे लामायाव मा खालायनो खर'फोरासो गाज्रि जासिगोन आंना बबाव थांनो सोरखौ मा होननो सोरखौ मा खालायनो माने ओरैनो दिमाग गाज्रि जाना दङ गारि गंसे गैया साला रनिया बैलाय रनि आइया आंखौ फिसा खालायबाय थादों रनि आबा आरो थांनाय आइया दा आरो मानसिफोरनि गेजेरावनो गाख्रु माबा बुंलाबायगोन मान सनमान गैयै बायदि आइया आंखौ दरजा फांथेना दोनदोंमोन दाबा आरो मा खालायबावो थांसै आं रनि आबा रनि खोनासंनाय आबा आंनि खोथाखौ खोनासंनाय आबा खोनासंनो गोनां जेबो गैला आयै आबा आंखौ निमाहा हो आबा आं बेबायदि खालायनो सानाखैमोन आबा नों मिथिखागौ आबा खोनासंनाय आंनि बाथ्राखौ खोनासंनाय आं जेबो गोरोन्थि साननानै माने आं जेबो गाज्रि सानना बेबायदि जेबो खालायाखै आंखौ गोरोन्थि जाजानाय आबा रुथ'नाय खोनासंनायनि बाथ्राखौ मा खोनासंनो गोनां दंबावो आयै मा खोनासंनो गोनां दंबावो मा खोनासंनांगौ आङो जेबो खोनासंनो गोनां गैलिया आयै
नों जा खालायनांगौमोन गासैखौबो खालायजोब्बाय आंखौ न' सिङाव बन्द' खालामना दोनदोंमोन नोङो गावनि फिसालाखौनो बेबायदि खालायनो मा मानसि मोजाङा सोरबा हो आं मा फोथायनानै नोंजों थानांगौ नोंनि खाथियावबो फैनो गियो आङो नोंखौ खाथियावबो फैजानो बायो आङो नोंखौ गिग्रा जाबाय आङो नों आंखौ फिसा होननानै अनानो नङाबा नों गोरोन्थि सानदों आबा आं नोंखौ मानो अना नों आंनि सना फिथर नों आंनि फिसा आं नोंखौ जोनोम होदों आङो नोंखौ मानो अना आबा अना नोङो अना आंखौ अननायब्ला नों बेबायदि खालायनाङामोन आंखौ फाग्ला बायदि नोङो आखल दिन्थियो नोङो आंनि सिगाङाव आं फाग्लासो आं जेरै फाग्लासो आंखौ फाग्ला जानानै नोङो रुम सिङाव बेबायदि बन्द' खालामना दोनदों मोजां मानसिखौ बेबायदि दोनो नामा हो मोजां मानसिखौ बेबायदि दोनो फाग्लाफोरखौसो बेबायदि दोनो आं फाग्ला थारमाने नों आंखौ अना नों गावनि फिसाज्ला उन्दैखौल' अनो फिसाज्ला उन्दैखौ अनो नोङो आंखौ अना आं मानसि नङा आं मिथिगौ नोंनि नोजोराव आं मानसि नङा आबा मानो बेबायदि सानदों नों आबा बेबायदि नङालै आबा आं नोंखौ गाज्रि मानसिफोरनिफ्रायसो गोजान खालायनो नाजादों बेबायदि जेबो नङा आबा एंगार आंखौ नों आंखौ दिनैनिफ्राय सिनायला आं नोंखौ दिनैनिफ्राय सिनायला नङा नों आंनि बिमा एंगार जेबो सोमोन्दो गैला नोंजों आंहा नों आंनि बिमा नङा नोंखौ सिनायला आङो एंगार आबा बेबायदि होनबाय बेबायदि दांनाङा आंखौ गारना आबा आइम सरि आबा आंखौ निमाहा बेबायदि दांनाङा आंखौ गारना आबा एंगार बेफोर एक्सकिउज गैला नो एक्सकिउजेस एंगार बेफोरखौ खालामनायनि सिगां आगोल साननांगौमोन एंगार आबा प्लिज आबा सना बेबायदि खालायनाङा आंखौ गोथाङै मानो बुथारनो नागिरदों आबा थौना न'आव थौ आबा थौना आबा एंगार होनदों आखाया थाङा आङो न'आव आंहा न'आव सौगैया एंगार होनदों आबा अख्रा खालायनो आबा थौना न'आव आबा थौ